Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय बेखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि सेरावनो लाबोनानै सोंनो नागिरदों जे माबोरै जाखो खबरफोरा हामबायना हामाखै स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स नै नोंथांमोना बुंबाय थादोंमोन ना लावदुमा माबैसा दङ हामबायना हामाखै होननानै फाइनालि बिथाङा हामबाय मोजाङैनो आरो मानसिफ्रा गोबाङानो बुंहरदोंमोन जे अमा बेदर जाहो सिब्रु जाहो ओंखारगोन होननानै स जोङो गिनानै जाहोआखैमोन आरो ना बारा जागोन होननानै चिकेन पक्ससो जादोंमोन नालाय ओमफ्राय मानसिफ्रा होनो धुप धुना सावनानै न' सिङाव दोनबाय था माबा माबि बेबायदि होननानै जों बेबायदि फालियाखै आरो जास्ट मा खालामदों जोङो दावगांजोला बिलाइ ओमफ्राय निम बिलाइखौ पेस्ट बानायनानै थाव नालेंखर थावआव गुदुंदो नालेंखर थाव गुदुंदोहाय फुदुंबाय आरो फुदुंनानै फोनबाय थादो ओमफ्राय निम बिलाइखौ पेस्ट बानायनानै दै गुदुं फुदुंनानै थुखैनायावनो साननैयावनो हामदो आरो ना ना फार्स्ट दिनाथ' नों फोनथ'वाखैमोन ना जेनेबा आरो साननैयावनो फोननायाव हामदो खेबसे फोननायावनो हामदो होनना बुंजायो साननैयावनो हामदो आरो हामथारदो ओमफ्राय दायो दिनैयो काति बिहु नालाय बेखायनो साखि मोनसे सावना होनोसै ओरैनोथ' न'आव फुजाखौ बानायखादो नालाय खिन्थु बेयावहाथ' माइ दुब्लि गैया नालाय बेखायनो जास्ट जोङो नियमखौल' खालामना दोननो थाखायनो टेक्लु टुक्लु गया ओमफ्राय दे खिथादो सानाय ना सायि माबायसा सादोंमोन सानाया हरसेल' उन्दुनायाखै गाबनाया थगायदो खिन्थु गाबमारदो खोनाफैलायलायो दसननि गाबनायलाय गोसा गाबनानै मामिया सांखोलायलाय हे सोर गाबदो होननानै ओमफ्राय आं सानबाय बिदो गाबदो नामा गाबदो आं थगायाखै गड प्रमिस गाबदो माने इदि मोदैसो जे गलायलायनानै गाबनाय बेखौ होनाखै आरोना जेनेबा आं थैखासिगोन आं दिनै सानसेयाव हामाबाथाय आं चेन्नाइयाव थांसैलै माइनाव आं चेन्नाइयाव थांसै आं हाला मेलेमाव थांबायबा आं थैगोनलै होननानै जि थैनो गिनानै ओमफ्राय थैनो गिनानै इदि जादों आरो माइनाव नोंसोर मा खालामखोलै आंखौ डक्टरावबो लाङा ओमफ्राय माने बहुत मानसियानो होनदों नालाय डक्टराव लांबाथाय बिजि थुबाथाय थैखायो होननानै ओंखायनो जोंबो आरो गिनानै लाङासै डक्टर ओमफ्राय बिदिनो थाबाय ओमफ्राय आंखौ बिदिनो होनसोबाय आरो माइनाव नों आंखौ डक्टरावबो लाङाखै आं थैसिगोनलै माइनाव आं गाबोन चेन्नाइ थांसै होननानै जि गाबबाय ओमफ्राय हाथाइनि इदि मोदोमावबो जादोंमोन आरोना ओमफ्राय आंथ' सानबायमोन आयौ से जाख्ल'जोबसिगोन नामा हाथाइया गजोबसिगोन नामा लावदुमा इफोर जाख्ल'नानै हाथाइया गजोबनाया आंदो रायलामोन गावनो हारसिं लाजिनानै आंदो रायलायलामोननो पुरा आंखौ गारखासिगौमोननो नंगौना नङा हसा खोथा होनदोंना आङो रायलायाबालाय बोरै जानो रायलाया मानेथ' गारलायनायानो जाबायना सोरबा नै मोजां मोननाय मानसिया लोदोबाबो रानथेंबाबो मोजां मोननाय मानसिया लेंग्राबाबो खुजाबाबो असाइसबाबो मोजां मोनो मिथिबाय महर मोजांबाल'सोदि अननाया बारा जागोन महर मोजांबाल'सोदि अनसि अनगोन दावदै गोमो बायसा बेबायसा नङा जाय मानसिया गोसो गोथारै मोजां मोनो बेखौ जिबाबो मोजां मोनखायो मिथिबाय दायो दिनैयो जोङो काति फोरबोखाय माने काति फुजाखाय नैबेजो ओमफ्राय दाउ बेदरदो जानो नागिरदों आं संना नों संनायखौसो जागोन दिनै नाय बेसेबांसिम हानांगौ एसांना इखनादो नोंथांमोना थाबैनो जोंहा आगै अनजनायनि हाबा मोनजासिगोन बारा बावला सिखायाबो माबा बौथारिखौसो होदोलै नाङा wow what yes yo सा नों सावबाय नामा आं देखायनो र' पुरा गांसा सानसा लिंथि थेबनानै वाव जा नुदो जा बोरायासो फुजा होयोलै डेन्जार
मोनाबाय नै दिनै काति बिहु नालाय खुलुम जाबाय बेनो जाहैबाय लावदुमा फुजा होनाय काति बिहुनि मोनसे नुथाय होनदों गिदिर गिदिरसो हागोन ना गिदिर गिदिरसो इदि नङा आं बोरै हादोंमोन गिदिर गिदिर ओरै सिंखावलायामोन नों सिंखावला नाङा दैखौसो लोंबावोलै दै लोंबावनो होननानै आंबो लोंगोन आं गुदुं लोंगोन मोननाय मोदोमगोना मोदोमाखै नोङो मा मोदोमो खुमब्रायालाय हे वाटार नों मेलन बायसासो मायबा जुसा खुमब्राया जुसा मोदोमदों बा मोनामाखै मायबा नायलाय माबा मोदोमाखै नों मोदोमदो संबा मोदोमोथ' नोंहा मोदोमदों इसोरथिंनिया मोदोमोलै जोंनियाबा मोदोमा खिन्थु इसोरनिया मोदोमो ओइ खनसे लाबोनायावथ' जुसा बे खुमब्राया जुसा खुमब्रासो नङा ए जाम्बिलै बे आं ओरैनो बायदों नामा बेखौ मोनामाखै दस होमबालाय गगा मोननाया माखौ मोनोमोन गगा मोनदोंलै बियो गगा मोनदों जानो नुवाखै दा संनानै संनायाव मोनामोनलै नाय ओइ खनसेनिया मोनामो खुमब्राखौ बेगरखौ बख'गासिनो आरो खुमब्रादो मादो संगोन दाउ ओमफ्राय दहाय जोङो माबा बायना लाबोदों बेखौ मा होनोमोनलाय आखाइ होननानै माबा मोनसे आखाइसो होनो आखायानो मा होनोमोनलाय माइ गाबनाय मानसियानो हामलं जाबाय नुवाखै बेखौ देखाना होबाय होनदो 5 केजिफोर हामलायलायबाय होनबा दाहालागै 5 केजि ना हामदों जों ना सुखानि आसार माबाफोरा देखाबाय लाबोदो मैगङा तामाम दामखाना ओइ खिन्थु इयाव फ्रेस मैगं मोनो खादानाय आरो बारा हासारनि नै इयावहाय पेस्ट मा होनो हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलुनि पेस्ट बेयो एन्ड इयावहाय एसे बुरजायै पियासखौ हाना लाजोब्बाय ओमफ्राय बिथिंहाय दङ दाउआ बाराथ' मानसि गैखाया नालाय जोङो एसांखिनिल' आरो जों बेदरखौहाय होनोसै दाउआ जाबायानो ओमफ्राय खुमब्राखौ होना होबाय खुमब्रासो नै जोंना ओंख्रिया मोनबायानो आं बाराद्राय देखायबाय थाला नोंथांमोनाथ' संनो रोंखायो वाव मा टेस्टि खुमब्राजों लकेल दाउ आं जानो लुगैबायलै सबाय बिमा बेखाय हामनायखाय बिराद मोजां मोनलायलायबाय आं आरो गोसोआ खावलायाव सबाय बिमा गोनां आदा
खानायखौ नोंथांमोना लावदुमखौ खानायखौ गुसुंबा साइज नुयो ना खानायखौ सिगांनि बायसा थाबा मोजां नुयो बेखौ खिथाना होबानो जाबाय दे नोंथांमोना माने माखौ एरख'नो दै आसार लाबोनाया शिलंनिफ्राय लाबोदोंमोन जों मा नोंथांमोना खिथाहरनो दाबाव दे लावदुमखौ खानाय टाकुआव साइज नुयो ना खानाय बाङाय गोलाव आयु जासुबायले गोथाव मानना नंमारगौ दे मा बुंनो नागिरदों नै नोंनि थाखायथ' बहुत प्रे खालामदोंमोन मिथिबाय मानसिफ्रा बहुत बुंहरगासिनो लावदुमा थाब हामथो गड ब्लेस हिम गड ब्लेस इउ बिदि होननानै बुंहरसोदो स' नों मा बुंनो थेंक इउ होनना बुंहर थेंक इउ आं गासिबो थेंक इउ होफै देब्रा नायनानै बुं ना गोरान जायै जायैसो होनबावो थेंक इउ गासिनिसिमबो आंनि थाखाय प्रे खालामनायनि थाखाय ओमफ्राय ना गोरान जागासिनो दा बेखौनोथ' माबायाव फोराननाल' रायज्लायसोयो खोमा रानथे रानथे मानसिफोरा जानायावल' आं जि मा सोंदों इखो एख' उत्तर गैया माने जानो नालाय जानोआनोसै जाजोबनो हागोन आंखो तात जाजोबो नामा सानसेयावनो ताकलु आंथ' नोगो खानाय खुरै बाटि काटलाबासो साइज नंगौ बायसा मोनदोंलै सिगांनि बायसा आंखौ फार्स्ट लोगो मोनबाय इनि खानाया खुरै बाटि काटसोमोन आं सानदों आयौ खानायखौलाय माबायसा लायो बिलाय मानसियालाय सानदों आरो ना आं फार्स्ट लोगो मोनबा आरो बिदों आंखौ फार्स्ट लोगो मोनबा मा ना सानदोंमोन देलाय बुंलाय माने नोंथ' आंखौ सिगां नुखादों ना भिडिअफोराव ओमफ्राय नोङो आंखौ फार्स्ट टाइम लोगो मोननायावहा नों आंखौ मा साननाय रियेलाव बिदिसो मा साननाय देलाय बुंलाय बाङाय Hai Dina बुंना फार्स्ट टाइम लोगो मोननायाव माबा साननाय देलाय बुंलाय आयौ नायलाय उरुय बैसा बोरैबालाय लोमजानाय मानसिया बोरैबा जालायबाय देना बुंनाय आंखौ फार्स्ट टाइमाव मा साननाय नोङो आंखौ गुफुर होनना सानदोंमोन उनाव गोसोम नुफैबाय आंखौ लोदोसिन होनना सानदोंमोन उनाव रामाय रानथों नुफैबाय देना खिथा नङालै ओरैनो बाङायल' खिथा माबायसा मोनदो मोजां नुनायखायथ' लादो माबा नङालै मोजां नुनायखौ दाख्लै बुरबक माने नङालै डिफारेन्सखौ होनदों बुरबक डिफारेन्स एके जेरै बैसा नों सानदोंमोन आं बैसानो रियेलाव हा नंगौना नङा जानायल' नै आङो ओंखाम जाया नालाय ओमफ्राय बेदरदो खुमब्रा ओमफ्राय नै भाजि ओमफ्राय आं दाउ बिखाखौ एक्सट्रा लाखायो माने बिखा जायो नालाय दे माबायसा मोनदो गोथाव मोनदो ना मोनाखै हा आं संनाया गोथाव जादों ना जायाखै टेक्ला गोथाव मोनदो ना मोनाखै अ बिखाखौ हरबासो गोथाव मोनदो ना माले बोरैबा दुब्ला थैना थाबा आसा थागोनलै ओइ फिसाखौनो हर दे नाङा दे आं अनो नालाय गोदोरखौनो हरबाय आरो माने नायनानै गोथाव मोनदों ना मोनाखै हा आरो ओरैबाबो संना मैगं बिराद गोथाव मोनखायो नंगौ नामा दाउ बेदर थानायावबो नानि आसार जाबावो नुदों ना बेखौ बायनाय लोगो लोगो जाबोनो नागिरबावदोसो गारियावनो दाउ खिथुआनो नोंनि खाफाला गोथावानो जादों ना टेस्टि